खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान लसाव थामगो फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव फगवायनाय महर लासुनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय साइनाव मोनजाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांलाय कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना गाज्रि मोननाङा आरो ना आंनो केमेरा अन खालामनाय लोगो बोरैबा दागा मागा बिराद मिनिनो ओंखारदों आयौ मालाय दिनै अ मा दुर्गानि बायदिसो आरोना आरो माथो सिन्दुर थेमा दाख्लैनि 25 थाखानि लाबनायखौ लागायदों आङो खुजलि जानायखायनो जि गोबाव जाबायमोन लागायथारिया माने बेफोर बुस्थुखौहाय लिकुइडखौ लागायगासिनो दंमोन जि लागायनो लुबैनानै लागायदों आरोना ओमफ्राय सनाफोर नै दाख्लैनि माइदि दख'ना गोजाखौ थ्रोब सोनानै लाबाय ओमफ्राय ब्लाउस गोजाया मालाय हाबला ओइ दे लाखि हाबला आरोना ओंखायनो नैबे जात्रा गानखौसो द्रोब सोफिननांबाय दा बिथाङा मोनथिनांगौबा महा बिपद जासिगोन आरोना ओमफ्राय जात्रा गानखौथ' बिदि नुजानाय नङा सुइटार गानगोन नालाय थान्दा ओमफ्राय हाला लेफानिफ्राय माखासे सुबुंफोर फैगासिनो दङ ओमफ्राय आं सिदा सिदि डन बस्क' नेनानै बिसोरजों इन्ट्रि जानानै थांसै आरोना दसिनाफोर आं दिनै ब्लगआवनो थामजों मा शेयार खालामनो हायो मा शेयार खालामनो हाया ओमफ्राय आं लाजिलायलांबाय बेहाय बाराद्राय दागा मागायो नोंनि गाननाया नोंनि जोमनाया गोजा गोजा होननायसो जाबाय आरोना जिखियानो जादोंला ओइ आयौ रिक्सा मोनबाय फिसालाया रिक्सायाव थाङा दे नेबाय था मोनगोन बेलेगखौ गैलाहाय माइदिखायसो थोद थेबनानै एसे इदि जानानै दं आरोना फन फैबाय सिदा सिदि अट' गाखोनानैसो आं ओमफ्राय गौरां पार्क मोनलायनानैसो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना माने बिजावजालिमोनजों बिखुनजोजों एसे रायलायबाय थाबाय आङो ओमफ्राय एसे आन्दायस्रा जानानैसो थाखि थुखि लोगो मोन्दों आरोना जिखियानो जादोंला थांनोसै सोनाफोर ओमफ्राय ओरैबादि बावोमोन आङो मा गामियाव जे जों थांनो नागिरदों माने खुनुबेला थांफेराखै नालाय थ' दा जों थांनो नागिरनाय गामिया जाहैबाय मा घसकाटा आरोना सोनाफोर घसकाटायावहाय चन्द्रपारा बारलांनानै क'क्राझार चन्द्रपारा घसकाटा ना मा होनबावनांगौथाय जायखिजाया घसकाटा गामियाव आरोना ओमफ्राय अखायाथ' हारलाय गारलाय ओमफ्राय नै दा एसे गैथ'लायामोन आरोना अखाया जेने थेने खिन्थु फुंनिफ्रायनो बिराद अखा खस्थ' होसिगोन बायदि मोनबाय थ' सोनाफोर थांगासिनो दङ जोङो जोंनि बाहागि सनमिलनावहाय आरोना फार्स्ट टाइम बे गामियाव थांगोन फार्स्ट टाइमसो थांखायो अबे गामियावथ' जोंलाय बेरायो खिन्थु दा थांगासिनो दं आरोना ओमफ्राय नै दान्दिसे उनाव अबस्थाखौ नायदो गामि हाबनायजों ओमफ्राय न' मोनहां मोनहांबो जाबायमोन अखानि महरा इनै नायदो बोरैबा गोसोम गोफा महर लाबाय आरोना एसे सिगाङावसो बिदि बांद्राय नङामोन ओरै हाबबोसिननायजों एकदम अभार जानायजों आरोना उफाय गैया सौसि जोङो सौख्रांलांनोसै आरोना लेथेर फेथेरनो नों थाङा आं थाङाबाथ' जानाय नङाना बाहागि सनमिलनाव नालाय सनमिलनाव नों मानसि जायाबालाय बोरै जालायखो ओइ नायनो बिदि अखा हानांगौ आरो नायलाय प्लास्टिकसो खोबफबजोबदोंबाय जोंहा गरमाव थुमथुमानो सारला दंहाय लामा नुग्राबो गैबावासो आन्दायबाय थाबावो फाइनालि सफैबाय जोङो ओरैनो सफैबाय जोङो नै एसे मोजां थादों होनबालाय दे फोसाबग्रोनो र' फास्राखौ माबा गामिखौनो बावबाय थायो आरोना घसकाटा घसकाटायावसो जों सिदा सिदि दंफैयो जिरायदो दे आब' जों माने सिदा सिदि अट' गंसे आरोना ओमफ्राय अखाना ओमफ्राय सोरबा एसे बेस्थ' जानानै होदों सोरबा फिसाफोरखौ हस्टेलाव नायहैनांदों सोरबा फिसाफोरनि फरिखानि हस्टेलाव माबा माबि हैदों बिदि जालाबायदों आरोना ओंखायनो माने अट' गंसेल' जोङो मोनफैबाय ना आब' अट' गंसे ओमफ्राय र' सनाफोर नोंथांमोननो जोंनि बाहागिफोरखौ एसे देखायनोसै आङो सोनायजों हिसाबै आरोना ओमफ्राय मैया डेलिगेट मिटिं दंखायोमोन नालाय बेहाय ओमफ्राय फैखादोंमोन आरोना बाहागो लाफैखादोंमोन एबारना जों फैबाय आरो अट'जोंहाय नै आरोना फुरा जोंहाबो गसंखांबाय आरोना नै बिदिनो गामि बुङै गसंदों आरोना जोंहा फैग्रा ग्रोब गसंबाय अखा थखा हायाबाथ' आरो मेला जाबावगौमोन बै खनसेनो बिराद दंमोनहाय र' मायावमोनहाय मा गामियावमोन बुरजाथार मालाय बुरजाथार आयै मा गामि होनदों जि बुरजाय बाहागिजों बाहागि सौग्रायबाबो सिनायलायनाय नङा रावखौबो सिनायखाया थैखागोनसो सौफैनानै बावाखै उदैसो अरबाय आंहा मा होनना बुंबावनो आरो समाय जाबाय नालाय एकथायावसो सफैखाबाय जोंनो लास्ट सफैखादों जोंनि टिमानो आरोना जाबाय दे रावखौबो सिनायानो आब' आरो बे जोंनि दिनै गेवलां मेलखौ सालायनायनि आफादगिरि बे आब'खौ खुलुमनाय बावहरबाय बेजों लोगोसे
थावनि कुमार बसुमतारिनि न'आव जाहैबाय आरोना जोंबा सोमोन्दोआव मा जायोथाय न'आ आबौआनो जागोन नामा ना मा जागोन जोंहाबा बेनाराव नुदोंना बिफां बे मोनसे गिदिर बिफां नंगौना नङा नंगौ दा बे बिफांनिनो जों मोनसे मोनसे दालाय दा जों बिफां गिदिर बे बेसेबा गिदिर बिफां जों बे बिफां गुदिखौ दाबो हमस'नो हायाखै जा जों मोनफा मोनफा दालाय दा बेनिनो बे बेसेबा गोबाव बिफाङा दंमोन जोंहा बिफां गुदिखौ दाबो मोनस'वाखै दा दालायाबो बबेबा बायलांबायमोन बबेबा रानलांबायमोन गोमालांबाय दा जों सन्निलन खुङै खुङै मोनफानिफ्राय मोनफा दालायखौ जों एसे एसे बोखांबोनो हादों होननानै आं सानो आरो दा दहायसो सिनाखि लानाय जों दिनैसिम जोंनि जा मोनदांनो मोननायाव 14टी खुंथाय जादों होनदों आरो जों मैया डेलिगेटआव रायलायनानै मोनदों आरो माखासे थालांबावनाय दं होननानै आंनि साननायावबो दं बेयो माने 19 जानांगौ बेखौ जों उनाव रायलायनानै मोनलांसिगोन दा बेनि गेजेराव मोनफ्रोमबो खुंथायाव जों मोनफा मोनफा दालाय बोखांनो हादों होननानै आं सानो दिनै दहायसो सिनाखि लानाय मावराखरा गामि दालुवाबारि जों खुनु बे सन्मेलन खुंनायाव सिनाखि मोनाखैमोन खिन्थु देग्लाय बेयाव खुंनानै जों दिनै सिनाखि मोननै आरो दालाय बा मोनसेनि दालाय जों मोनबोनो हाबाय आरो दा थिग बिदिनो आं लारियाफाराव थांबाय थायो ओमफ्राय आं बाहागिफोरनाव हाबो गिदिर गिदिर जायनाखि जोंनि देरसिन आबौमोन बिसोरखौ लोगो मोननानै आं गुदिनिफ्राय बारे बारे सोङो जिरायथाबनानै लोगो बादि जानानै आरो आं बोराय बुरि मानसिजों रायलायनो बिराद मोजां मोनो आबौ कमलखौबो फैबा आं दंफायबाय थायो सानैजों जिरायनानै ओमफ्राय बेनिफ्राय आङो माखासे जोंनि बाहागिनि माखासे गुदिखौ सोंनानै लायो थिग बिदिनो आं लालियाफाराव थांनानै मोनथिनो मोनदों लालियाफाराव मोनथाम बा मोनब्रै दालाय दंमोन आंनि माबायाव मोनसेया जाहैबाय बैरागि लाइन बे जोंना आफादगिरिमोननि बंस ओमफ्राय मोनसे आं मोनदों गामसा आरो सामसा होननाय बेनि मोनसे दालाय ओमफ्राय मोनसे दालाया आलुर बैयाव खारबोदों बेनिफ्राय मोनसेया कार्बिआंलं खालामदों बे दालाय मोनब्रैखौ आं आंनि मोनदांथि मोनदों आरो दा आलुर बैयाव खारबोनाया माखासे जोंनि जे फोलेरनि हौवा बंसफ्रा गैला सासेबो दा सोरबा आदैमोन मादैमोन दं बा बेवाइ दं बा बिबाजैमोन दं दा आं बे आलुर बैयाव दाबो सहैयाखै बिसिनि मोनसे दालाय खारबोनाय दंमोन थिथागुरियाव बेखौ जेला जयमागुरियाव जों सन्मेलन खुंदोंमोन बेयाव आबौ बिसेसनाव सोङै सोङै जों लालियाफाराव थांदोंमोन लालियाफाराव थांनानै आबौ नुर थानेश्वर होननायनि न'खौ नागिर नागिर थांनानै मोनैयाव जों थिग आबौ नुरकुन्जनि न'आव सहैदों बेनाव सोंनानै बे गासिबो खिथाजोबदोंमोन बेनिफ्राय बेनि कमप्लिट एड्रेसखौ लाबोनानै बिसोरो बे दावराव दावसियाव थिथागुरियाव खारबाय होननानै थिथागुरियाव जों खनब्रै खनबा गिदिं गिदिं नागिरनानै जों थिथागुरियाव संनो मोनदों दा बे न'से दंमोन दा दिनै सफैखोना सफैदों आं नुवाखै दाख्लिनिफ्राय आं बे आबैनो फन खालामबाय थादोंमोन फनानो आंबो थांनो बयबो गार्जेना गावनि गथ' गथायखौ 14 बोसोरसिम बैसोसिम बेयो कम्पालसारि स्कुलाव फाथायहरनांगौ बे बयबो गार्जेननि दायित्व बेखौ जों नाजानांगोन जेसे हायो जेसे गावनि गथ' गथायखौ फोरोंनायनि सायाव नोजोर होनांगोन जों अनेक जायगायाव नुयो जोंनि बाहागिफ्रा लोंला जाब्ला जोंनो फुंनिफ्रायनो बेताल दावदै गलाबादि जानानै थाजोब्बाय दा बेफोरखौ सांग्रांथि जानांगोन जों फिसाया सोरबा बिदि जादोंबा हिनजावा जत्न लानांगोन सोरबा नङा सोरबा सासेया जाहाथे बिदि बेताल जालानानै जोंनि फोलेरनि मानसिया जोंनि फोलेरनि मान सन्मानखौ जाहाथे फोजोबनानै लाया बेनि सायाव सांग्रांथि जाजानो आं लुबैदों जेखियानो जाया दा बेफोरनि सायाव सांग्रांथि थानांगोन आं बेखौनो आंनि
समाजजों लोगोसे गावनि हादोरखौ दानायावबो बिराद माने हेफाजाब होनो हानाय नङा दा जोङो बुहुमाव इडुकेसना ओरैबायदि मोनसे मा होनोमोनलाय बेखौ टुल बा मोनसे अस्त्र जाबाय आरो दा नाय नोङो बबेबा देशा ओरैबायदि डाउन खालामखायो बबेबा देशखौ इडुकेसनआव साइन्स एन्ड टेक्न'लजियाथ' नों इडुकेसनानोखा बे गैयाबा मा खालामनो बिदि बोरमा बायदि खालामखायो दाफोर नाय नोङो जेन'बा नोङो इउर'पियान कान्ट्रियावबो मेक्सिमामानो डेभेलप जाखा नोङो माखासे आफ्रिकान कान्ट्रिफ्राव नायनो नोंबो ओरैबायदि बबेबा देशा नियार बाय खाथिनि देशफ्रानो ओरैबायदि डमिनेट खालामनानै सोलिगोन नायफिननाय नङानो आरो सेस जाखागोन आरोखि जेबो खालामनो हाया नोङो माने नोंखौ माबा साइन्स एन्ड टेक्न'लजिजों नोंखौ हेक खालामनानै सेस खालामजोबखायो माने नोंसोर रोङा जि जोंखौनो ओरै दा चाइनाया सम सम हेक खालामनो बिराद सेस्था खालामो ओरैजाय जोङो साइन्स एन्ड टेक्न'लजिया डेभेलप जायाबा मा खालामगोन नोंनि इनफरमेसनखौनो लानानै नोंनि सिक्रेसिखौनो डेमेज खालामनानै गावस्रा डिसक्ल'ज खालामजोबनानै नोंनि प्रजेक्ट प्रग्रामफोरखौनो धंस' खालामनो नागिरो दा नोङो इजराइलफोरखौनो सानना नाय नोङो इराना एसे बेक जानानै दं इडुकेसनाव बबेबा टेक्न'लजियावनो मा खालामो नोंबो एखेबारे थ्रेटेन खालामबाय थागोन आरो प्रब्लेम खालामबाय थागोन बे जोंनि जायगायावबो जायो जाहाथे जोंनि बाहागो फोलेरफ्राबो बे ट्रिटिनिखौ जाहाथे मोना बेखौ जों साननानै ला बे जोंनि पावार आरोखि गियाना ओंखायनो आं दा खेबसेयैनो जोंनि बाहागो फोलेरनि गासिबो आंनि बाहागो फोलेरफोरनि सिनियर बिथांमोनखौ जाहाथे उन्दैफोरनि इडुकेसन एसे मोजाङै स्ट्रेस साबसिन होयो आरो जायगा 18 बोसोरनि एसे जागायनायफ्रा 18 बोसोरनि बारा बेबो जाहाथे गावनो गाव गियान आरजिनायाव गोसो होयो आं खेबसेयैनो बे बाथ्राखौ बुंनानै आं मेला जोब्बाय जोंनानै जोबनानै ओमफ्राय नै ओरै ओंखाम जानो बहायबाय एसे दै जगनै सोफ्लाबाय आंबो देनां जों गामियाव सोरबा मावफाथोंसै बाल एसे ओमफ्राय साथाम सुबुङा अखायानो बिराद दिगदार खालामबाय आरोना जिरायदो जादौ एसे गसंफ्लादां देनां जोंनावबो लाबोदोहाय बेखौ होनो हानायनि जाबाय आरोना जों ओमफ्राय नै अमा बेदरा लदब बिराद मेजेमखा खोमा एकदम गोजावलायनाय कफि लाब्रा दाबायदिनो कफियालाय आरो गसंख्रांलायनाय बिदिनोसै आचार ओमफ्राय माबा दंबावो होनना सानदोंमोन आं ओमफ्राय नै आंहा लाबोदों बेसिबां खामानि होदों आरोना फिसाजोनो आङो दहाय फुङाव गाव दालि जानायखौहाय मानसि रायजोनि दालि गोसा जायो मा जायो साननानै आं लानानै फैदों आरोना नैबे थेमायाव सोनानैहाय बेजोंसो जाबाय नै ग्रोब जादो मा जादो दे नङाबाथ' आन्दायबायमोन दालि गैया होननायसो खोनाखादां जाबाय दे जादो सना दे आयौ आहा जोबनायावसो दोंसे खनसिबावनांसिगोन खोमा जि मोजां ओंखाम जाबाय जोङो अमा बेदर रोनो ने आब' नोंबो जि बुरजा जादों दे आं अमा बेदरखौबो जाबावबायसो थारुनजों अमा कफि मटर आलु लाब्रा टमेट' बाथोन ओमफ्राय साम' भाजा आरोना सनमिलन एकदम जि जानांगौ जाबाय अमा बेदराबो अहा होथारदों ओमफ्राय मालायफोरनि थोरसियाव आग्लायनाय नुगोन आं थोरसियाव आग्लायनाय नुनाय नङा आंहा जाजुदोंहाय आंबो जादोंहाय जों सानैया थोरसिया साफा बे नायदो नै बे आब' फाथ्लाफ्ला फिसा मेजेमानो गैया थेवबो जानो हायो खेला गैया एसे जिरायबावनोसै र' ओमफ्रायसो थांसै जों लैहोर गय जानोसै ओमफ्राय चालु आरोना जोंनो फार्स्ट टिप ओंखाम जानाया जागासिनो बाया मोजोमा अखासो सिरिबावबाय नै बिराद सास्थि होथारदों आरोना अखा हाबायानो नै मा होनना बुंबावनो
जाहैबाय मा जोंनि आगान गाखोमोननाय ना मा होनो बे आरोना ओमफ्राय आङो सिदा गसंनानै आखाइ खबै खबै भिडिअ एसे मारिदोंमोन दाना सासे बिजावजालि आंखौबो बोनानै दों ओमफ्राय एसे रंजाबोबाय सुनाफोर बयखौबो ज' लोगो मोननायनि खोथा जाहैबाय नालाय गोसो गुदुंफ्रा एसे मोसाबाय मावग्राफ्रा फारसेथिं मावबाय थाबाय बेनिफ्रायहाय गियानबो सोलोंनानै फैबाय समाजाव मारै सोलोंनांगौ बिमाफोरा माबायदि जानांगौ गावनि गथ' गथायजों मारै बेब'हार खालामनांगौ बेफोरखौ आरोना नोंनि दिमागाव दंखायोबाबो मोजां बेब'हार खालामनांगौ होननानै मिन्थिखायोबाबो अब्लाबो नैबेफोरबायदि मोनसे मेल मिथिङाव गेदेर मानसिनि बुजायनायफोरखौ खोनायोब्ला गोसोआव एसे नांसिनो आरोना सोरनाफोर बोरैबा इमसनेल मोनलायलायो आरोना आङो सोरबा गोथौयै बुजायबाथाय थ' बेनोसैमोन सोरनाबा बेनिफ्रायनो जोङो बिदाय आरोना थांनो लाहार फाहार जाहांबाय जोंना माखासे थांबायबो नै आरोना थांस्रांजोब्बायथिंबो गारि गुदै जोंहा जाफैबाय एबार जोंबो आरोना बेस्रा सोरनिबा गारिखौ नारखोना हरनानै सोरबा हाब्रुजों जाबजों थिंख्लाब जाजोब्बाय थ' जानानै फैनानै एबार थोन बांसिन जाबायहाय गारिया जायगा थोला थोनसिन जाबाय जानानै मेजेमा बारायबोबाय नायफाय फाइनालि ओमफ्राय न'आव सफैनानैसो आं सिदा सिदि ब्लगखौ केमेराखौ अन खालामफैफिनबाय ओमफ्राय गेन्द्रायाव एसे हाबबोनानै गावबाव लेथेर फेथेर मैगं एसे एनैबो लाबोफालायदों आरोना ओमफ्राय केमेरा अन गैला एनार्जि गैला माने जेबो गैला आहाबो गाजर आदा केजि ओमफ्राय केरेला एसे लानानै फैबाय ओमफ्राय थाइबें आदा केजि लानानै फैबाय आरोना ओमफ्राय सुनाफोर मोजाङै मोजां जानानै थांबाय जोंनि बाहागि सननिल' ना गोबावथो मा खालामनो आरो सिगांथिंबो भिडिअ लाहैनो लाजिलायो आरोना सोरबा नोंबो जोंनिसो बाहागि जायो होननानै बुंलायदों आरोना माने भिडिअ नायग्राफोर कयेकजन ओंखारदों नालाय ओमफ्राय उनावसो सहैनाय जाबायना आं दागा दागिरि आगोलसो ओंखारहैनो हालाब्रा बे लाद्दायाव जिरायनायसै ओमफ्राय एसे फार्स्टफ्रावनो थांनाय मोनबा फार्स्टफोरनिफ्राय बयजोंबो एसे मिला मिसा साहस जागौमोन आगोलजोंफ्राय भिडिअ खालामनो हागौमोन एसे जोंनि बाहागि माखाफोरखौ एसे देखायनो हागौमोन कार्बि आलं सिन्थायनिफ्राय दङ टंला सिन्थायनिफ्राय दङ जोंना गसाइगाव दङ जोंना दाब जायगायाव दङ आरोना अखा हानायखाय ओमफ्राय एसे खम जादों दाबोर ड्रेस पार्टि गानस्लायना लानोसै ब्लगखौबो दोनथ'नोसै बेखौनो आं एसे सोनानै दोननोसै नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय थ' जायफोर आंनि बेखिनिसिमबो ओमफ्राय नै दहाय लास्टआव एसे फैनो लागियाव सिला गाखोमोरनांगौ होननानै माने बे जाय मादैया जोंखौ लांदों बिखुनजो जायो जेनेबा मोसानो बिसोरखौ बोबाय दाना बिजावजालि फाग्लिफ्रा बाहागिसो बोबाय बोनानै एसे मोसाबाय आङो आरो सोरनि बिबारखौ आङो थुब्रुं थोनानै होफैखोथाय नायफात्ता आरोना आंहा आरो बिदि बिबारानो गैबाय बाया दोननोसैहाय हानो बैसागोफ्राव खामानि होगोन मोजांथार थेंकिउहाय बिजावजालि सोनानै हरबाय नै थ्रोबनो मोसानाय समाव आरोना मोनबाय बेनि बेसनाफोर जायफ्रा आं बेखिनि लसखौ फरायनाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच